बड'लेण्ड गेलेन्स वर्ल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो डिमाकुसि स्पर्ट्स एसोसिएशन बे मोननैजों बानजायजानाय देग्लाय बोसोराव 26थि बोसोर आरो बेखौ गायसनदोंमोन 1992 मायथाइयाव 1996आव देग्लाय 26थि जोङो बे गेलेनायखौ बादायलायनायखौ होदों आरो बेवहाय डिमाकुसि ओनसोलनि गासै रायजो राजा साफ्रोमबो बे गेलेनायाव बाहागो लायो बयबो बेवहाय लोब लोब फैनानै बाहागो लाफैयो आरो देग्लाय बोसोरावबो बेबायदिनो नै दिनैनिफ्राय इन'ग्रेसन मेच जागायनाय मेचआ जागायबाय आरो बेवहाय चिरां इउनाइटेड चिरां दुवार आरो उदालगुरि स्पर्टिं क्लाब बे मोननै हानजाया बाहागो लादों आरो बेबायदिनो दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 15 अक्ट'बरसिम जोंनि गेलेनाया जागोन 15 अक्ट'बराव फाइनाल गेलेनाय जागोन आरो बे गेलेनाय बादायलायनायाव गासै 9 हानजाया बाहागो लादों शिलंनिफ्राय सौमेर एफसि आरो क'क्राझारनिफ्राय बारहुंखा एफसि दतमा दासा एफसि चिरांदुवार इउनाइटेड चिरांदुवार एफसि उदालगुरि स्पर्टिं एफसि अर्गें क्लाब डिमाकुसि कुबेरालि आदिबासि क्लाब आरो सालबारि रेबेल्स क्लाब बे 9 हानजाया नैबे गेलेनायाव बाहागो लादों आरो बिदिनो दिनै जोङो जागायनाय हाबाफारिखौ जोङो खालामनो हाबाय आरो बेबायदिनो रायजो राजानि अननाय मदद आरो डिमाकुसियाव गेलेनाय मोजां मोनग्रा जोङो बेबायदिनो सापर्ट आरो मदद मोनो बेबायदि लोब लोब फैनानै बयबो गेलेनायखौ नायफैयो आरो देग्लाय बोसोरावबो जोंनि जिहेतु डिमाकुसि स्टेडियामा आन्डार कनस्ट्राक्सन डिमाकुसि स्टेडियामखौ लुफुंनाय हाबाफारिया सोलिबाय थादों बेनिखायनो जोङो मेन स्टेडियाम देग्लाय बोसोराव होनो हायाखै थेवब्लाबो जोंनि थाखानाय जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव जोङो बे गेलेनायखौ होदों आरो जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव जोङो गासिबो खेलाखौ मोनफ्रोमबो गेलेनायखौ जोङो जेम्स बेंगा गेलेग्रा फोथारावनो खुंगोन नोंथांमोन बयखौबो बे गेलेनाय बादायलायनायखौ नायनो फैनो थाखाय गुरै खावलायहरबाय नायगिरि बिथांमोननि थाखाय जोंनि मेन स्टेडियामा जिहेतु आन्डार कनस्ट्राक्सन नैबे जेम्स बेंगा गेलेग्रा फोथारा एसे फिसा थेवब्लाबो जोङो रायजो राजा नोंथांमोन बयनिबो थाखाय नायनो थाखाय सुबिदा खालामनाय जादों चेयारनि बेबस्था आरो हाबनो थाखाय जोंनि जि थाखानाय बेबस्था बे बेबस्थाखौ जोङो उन्नत खालामनाय जादों आरो जोङो टिकेटबो लायो थांनाय बोसोर सिलभार जुबिलिखाय जोङो टिकेट लानाय जायाखैमोन खिन्थु देग्लाय बोसोराव जोङो टिकेटनि बेबस्था लानाय जादों गाबोननिफ्राय दिनै इन'ग्रेसन मेचखौ जोङो फ्रि हगारदों नाथाय गाबोननिफ्राय जोङो टिकेट लानाय जागोन रायजो राजा नोंथांमोनखौ टिकेट लानानै नैबे गेलेनाय बादायलायनायखौ नायफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय नंगौ नोंथाङा जा बाथ्राखौ सोंदों मुंख्लंफोरानो बर' हारिखौ गोजौ फारसे लांनायनि जोंनि दिनैनि थारिखआव फुंखा आरो बिथांमोना जिखिना आदर्श जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव ओनसोलाव गायसनलांबाय जाहाथे इयुन जोलैयाबो दा बेफोर फुटबल गेलेनायनि गेजेरजों बा बेफोर टुर्नामेन्टखौ फाथिनायनि गेजेरजों फुटबलल' नङा एबसुनि दैदेननायाव बे ओनसोलनि रायजो राजा दैदेननायाव फुटबल लोगोसे गिबिन्न माने खेला दुला कालचार माने बेबायदि हाबाफारिखौ लाबोदों मोनसेल' थांखि जे मुंख्लं बिथांमोननि जि आद्रा सिमां बेखौ जोङो मोगथाङाव मावफुंनांगोन आरो जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ बुहुमाव गेदेमा हारि दानायनि जि सिमां नुदोंमोन आरो बिथांनि दैदेननायावनो जिखिना बर' फिसाफोरा माने बाहागो लानानै अबथिरा मुंख्लं जावनाय हारिनि थाखाय बिथांमोननि जि आद्रा थानाय सिमां दिनैनि थानाय जोलैया दा बेखौ मावफुंनांगोन दा बे बर'नि गोबांथार आफादफोरा गावनि अधिकारनि थाखाय जि सोमावसारदोंमोन संग्राम खालामदोंमोन दा आलादा रायजोनि मुङावनो होन सुबारेन्टिनि मुङावनो होन जोंनि थुनलाइ राव थुनलाइ जौगानायनि बिथिङावनो होन दा बेयाव गोबां जोंनि बर' फिसाफ्रा मुंख्लं जादों सरकारनि नासयनाय गुबुन हारिनि नासयनायजोंथ' जोंनि गोबां माने बर' फिसाफोरा माने सात जारला मुंख्लं जादों बेजों लोगोसे माने जोंनि जि थांखि आरो जि नोजोर दा आफाद लाना आफाद बै समावहा गोबां माने बेले बेजे जानायनि थाखायबो गावनि बिदा फंबायनि गेजेराव गोबां बिजाथायखौ जोङो मोननो हादोंमोन दा खिन्थु बेफोर गासै बाथ्राफोरखौ दिनैनि थारिखआव मोनसे अबिगथा एक्सपिरियेन्सनि गेजेरजों बर' जाथिया खौसे दावगालांनो थाखाय आगान सुरदों दा बे संग्रामनि गेजेरजोंनो जोङो 91आव बिएसए मोनबाय 2003आव बिटिसि मोनबाय 2020आवहा जोङो बिटिआर मोनबाय खिन्थु जोङो बे मोनथाम सुक्तिनि गेजेरैबो बर'नि जि गांनाय उखैनाय राजनिति अधिकार ससियेल राइट्स बेफोरखौ जोङो मोनफुंनो हानाय लामाफोरखौ जों क्लियारै नुनो मोनाखै न' डाउट जोङो इनफ्रास्ट्राक्चार होनना बुङो एसे एनै जोङो दावगादों खिन्थु बेनि आल्टिमेट गला जाबाय जोंनि मुंख्लंफोरनि बड'फानि सिमाङा जाबाय जे बुहुमाव बर'फोरखौ गायसंनांगौबा जोंनो आलादा न'खर नांगौबा जोंनो भारतनि संबिधाननि सिङावनो आलादा रायजो बड'लेण्ड मुंजों जोंनो सेपारेट स्टेट नांथारगोन दा बे थांखिखौ लानायजों लोगोसे दिनैनि तारिखआव जोंनि राव थुनलाइखौ सोरजिनाय बा राव थुनलाइखौ माने गोजौ फारसे दावख्लांनायनि मोनसे प्लेटफर्म जोङो बुंनो हायो बे 29थि गेलेन्स काप मा होनना बुंदों वर्ल्ड काप माने फुटबल टुर्नामेन्ट बेखौ डिमाकुसि दखरा दुलाराय फरायसा आफाद डिमाकुसि रिजियनेल स्पर्ट्स एस'सिएसन बेयो मोनसे अदालगुरि जिल्लानिल' जानानै थायाखै बेयो अल इन्डिया लेभेलनि मोनसे मुंदांखा माने टुर्नामेन्ट
आरो बे टुर्नामेन्टआ दिनै बे टुर्नामेन्टनि गेजेरजों जोंनि ओनसोला जोंनि जिल्लाया जोंनि बर' मानसिया माने बुहुमाव माने मुंदांखा जानो थांगासिनो दङ आरो बे टुर्नामेन्टनि गेजेरजों जों नुबाय जोंनि राव थुनलाइ हारिमुवा गोसारदों मानो होनबा बे टुर्नामेन्टआव जोङो माने जोंनि माने समायना माने मोसाखावरि बिथांमोनखौ माने दोरोङारि खसाब गाननायजों लोगोसे जोङो जोंनि हारिमुखौ माने बयनिबो गेजेराव देखायनायखौ जों नुनो मोनदों बेयाव मोनसे खुगा लाइसि दिहुननाय जायो बेनि गेजेरजों बे डिमाकुसि ओनसोलनि गागि गोदान लिरगिरि बिथांमोननो थुनलाइ सोरजिनो थाखाय मोनसे प्लेटफर्म होदो दा बे बाथ्राफोरखौ नुनो मोननाय जायो दा जों आन्दलननि समावहा गोबां सिलिंखार जोंनि गेजेराव जादोंमोन बेयावहा जों बर'जों लोगोसे गुबुनारिफ्राबो बेयाव भिक्टिमाइज जादोंमोन दा बेखौ माने फोजाबफिननायनि फाहामनायनि मोनसे प्लेटफर्म हिसाबै दिनै बिभिन्न डिमाकुसि ओनसोलनि बेयाव ओनसोलाव थानाय जेसेबां जाथि जनगोष्ठि दङ बयबो खौसे बेवहाय बाहागो लाफैदों रायजो राजा लोब लोब बाहागो लाफैदों आरो बेयो मोनसे फेस्टिभेल महराव माने ट्रेन्सफर्म जादों माने डिमाकुसियाव सोलिनाय बे मा होनना बुंदों गेलेन्स काप बड'लेण्ड गेलेन्स काप फुटबल टुर्नामेन्टआ मानो होनबा बेखौ बोसोर नाङैनो नेनानै थानाय जायो बिनि थाखाय जाय जेरै हायो देहा रांखावरि बाहायनानै मेलेम गोसो मेलेम गासैखौबो बाहायनो हायो फारसेथिं गुबुन फारसेथिं जाहैबाय जायफोरखौ दिनै इयुन फरायसा जायफोरखौ बर' जाथिनि इयुन लिडार न'खर संसार सामलायनाय दैदेनगिरि जागोन होननानै सानदों बिथांमोना दिनै समनि फाखनाव माने गोरिब न'खरनिनो जा गोनां न'खरनिनो जा जौ जुवा ड्राग्स जायफोरा 15-16 बोसोर बैसोनि बेफोर समाज बेरेखा खामानिफ्राव मुखुब जानाय नुदों दा बेखायनो जों बेफोरबायदि टुर्नामेन्टनि गेजेरजों जाहाथे गथ'फोरखौ माने जोंनि लाइमोनफोरखौ मोजां टिम लाबोनानै मोजां गेलेगिरि लाबोनानै जाहाथे नायनानै थुलुंगा मोनो दा बे मोनसे परिबेस जोङो खालामनो सानदों जाहाथे जोंनि समाज बेरेखा खामानिफोराबो बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों फुटबल टुर्नामेन्टनि गेजेरजों जाहाथे जोङो फोस्रांनो हायो आरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनैनि थारिखआव खौसे जोङो जेनै बे खामानिखौ मावबाय थानाय जादों मोनसे समाव जेरै एनडिएफबि भलुन्टियार्स फर्स बिएलटि एबसुनि दैदेनगिरिखौ जेने साननाय हनाय माने गोरोबलायामोन खिन्थु दिनैनि थारिखआव ओरैबायदि खामाल मोजां दिनैनि जोंनि जेनेरेसना दा बैफोर लिडारफोरा दिनै एखे जौस्राङावनो नोंथांमोना दिनै नुनो मोनदों नोंथांमोननि माने भिडिअ माने बिथांमोना नुजादों बेयो थाखाय खोब मोनसे आदर्श मोनसे जादों जोंनि बर' हारियाव खौसेथि गायसननायनि थाखाय आरो बेजों लोगोसे जाय न'खरा दिनै एनडिएफबिनि मुङाव बिएलटिनि मुङाव एबसुनि मुङावहा जानो मुंख्लं जादोंमोन बिथांमोनाबो एखे प्लेटफर्मावनो माने एबसुनिखौबो एनडिएफबिनि न'खरा बावदों एनडिएफबिनिखौबो एबसुनि न'खरा बिएलटिनि न'खरा दिनै बिथांमोना खौसे आगान होदों खिन्थु बिथांमोननि जि आगोमा जिउ बावनानै हारिनि थाखाय अबदान होलांनाय बिनि थाखाय जोङो सुखुहायै खहा जानानै दङ थेवब्लाबो बिथांमोनाबो दिनै गावसोरनि गोसोनि दुखु दाहा खस्थ'फोरखौ दिनै नेवसिनानै जातीय स्वार्थआव दिनै स्रें बर' जातिजों गसंफायदों खिन्थु बर' जातिया बिथांमोननि थाखाय जिखिना होनांगौ जोथोन लानांगौ बेखिनिखौ जोङो हानायखौ नुवाखै दा एबसु हिसाबै जों बेखिनिखौ फिल खालामो बेखायनो दिनै सरकार मोनसे दङ बेखायनो मोजाङै जाहाथे जाय जे हायो माने बेबस्था माने फरायनाय जुदि सोरबा मुंख्लं न'खराव दङब्ला बिथांमोननो साख्रि बाख्रि होनांगौ जायफोरा गैला जायफोरखौ माने मुंख्लं जानाय बिथांमोनानो न'नि गारजेनमोन बिथांमोनखौ जाहाथे थालांनाय सोद्रोमाफोरा जाहाथे नायफिननो हायो बे बाथ्राखौ नोजोर लाखिनांगौ आरो उननि समाव जिखिनि हाबाफारि दङ जाथि दानाय माने बड'लेण्ड रायजो सोरजिनाय इयुन जोलैखौ जोथोन लानायनि थाखाय एबसुआ सानहर खामानि मावगासिनो दङ फुटबलनि आन्डार 30निफ्राय लानानै आरो बेबायदिनो फुटबलनि अनगायैबो जों गासै गेलेमु बिथिंफोरखौ हकि काबादि माराथन बेफोर जोंनि बोसोरारि जथुमा जोंनि थुनलाइ सोरजिनाय बोसोरारि जथुमा खुगा लाइसि दिहुननाय हाबाफारि बेफोर सोलिगासिनो दङ फारफ्रोमनिबो खामानिया सोलिगासिनो दङ जे आन्दलननिफ्राय जि मोनसे हारि दाफामफिननाय माने इनफ्रास्ट्राकचारनि खामानिया दायो बे समावहाय सोलिगासिनो दं होनना बुंनो हायो आरो बेखौ दिनैनि तारिखआव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो एबसुनि गाहाय नेहाथारि खोरोमदाव माने बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव एबसुआ गोख्रों माने जातिखौ गायसंनो थाखाय जातिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय खामानि मावबाय थानायखौ नोंथांमोना साफ्रोमबो नुनो मोननाय जादों आरो बिनि थाखाय जोङो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बे ओनसोलनि रायजो राजाखौ जोंनि जाहाथे खामानियाव जाहाथे मदद होयो बेखौ जोङो एबसुनिफ्राय खावलायहरबाय बिटिसिनि दा सिमा बारायनाया बिटिआर सुक्तिनि मोनसे दफा 6.3 दा बियो जोंहा सानजाहा माने हलंगिसिम बारायनांगौ मोननै जिल्ला जानांगौ 40 60 समस्ति जानांगौ जोंनि माने अधिकारफोरा डिपार्टमेन्टफोरा एसे बांदेरनांगौ दा बे प्रसेसा जोङो रायजो राजाया लुगैनाय बायदि एसेबां जायाखैब्लाबो लेटलिबाबो जोङो भारत सरकार आसाम सरकारनि जि कमिटमेन्ट आरो जि आन्दोलनकारि दल संगठननि जि लिडारफोरनि कमिटमेन्ट दा एबसुनि कमिटमेन्ट बियो जोङो माने पर्यायक्रमे जानो थांगासिनो दङ दा हिसाबै फार्स्ट फेस वाइज जोंनि माने गामि सोसननाय एरिया एक्सटेनसन खालामनाय पेरेन्टस एन्ड स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनाय दा बिभिन्न दिगावहा खामानि सोलिबाय थानायखौ रायजो राजा बयबो नुनाय जादों खिन्थु गोसो माने पर्यायक्रमे जानो थांगासिनो दङ दा हिसाबै फार्स्ट फेस वाइज जोंनि माने गामि सोसननाय एरिया एक्सटेनसन खालामनाय पेरेन्टस एन्ड स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनाय दा बिभिन्न दिगावहा खामानि सोलिबाय थानायखौ रायजो राजा बयबो नुनाय जादों खिन्थु गोसो हमथानानै माने पेसेन्टजों जाहाथे खामानिफोर मावनायाव जाहाथे मदद खालामो बेखौल' बुंनांगोन दा बुंलायोबा माने सोंखारिलायोबा गोबां बाथ्राखौ बुंनो हायो खिन्थु दिनैनि तारिखआव बे परिबेसा थिनाखै दा बेखायनो मोनसे माने टाइम पिरियडनि गेजेराव बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंगोन जिहेतु होननानै आसाम सरकार आरो भारत सरकार जोंनो खोथा होदों दा बे हिसाबै जोंबो बै टाइम फ्रेमनि पिरियडआव लासै एबसुआ लामा नायगोन
आरो बिनि उनाव जुदि माबाफोर जुदि पर्याय फैयोबा उननि समाव रायलायनानै बर' जाथिया मोनसे सिद्धान्त लागोन एबसुनि नेतृत्व